गथायबाय बे समाव नोंथाङा माबायदि मोनदों गथायखांनायनि उनाव? बेथ' आंनि फार्स्ट नङा, फिफ्थ जेनेरेल इलेक्सन MLA खेबनै आरो काउन्सिलावबो खेबनै जाहैबाय, नैबे थार्डनि जाहैगोन आरो बेनिखायनो फिफ्थ जेनेरेल इलेक्सनाव आङो नैबे बाराव बाहागो लानो नागिरदों आरो BPF-निफ्राय। बेनिखायनो गासैबो थिगैनो दंजोबो, रायजो राजाफ्राबो थिगैनो दङ, आरामसे ओंखारलांगोन, सिन्था गैया आरो जेबो। बेसेबांसो भट लानानै देरहागोन नोंथां? टार्गेटआ जाहैबाय 21,000। दिनै खनिया जुदि जागोनथ' बेनो 21,000खौ टार्गेट लानाय जाहैदों आरो। मेन जुद्धआ सोरजों जागोन नोंथां? दाथ' आप डाउन जाबाय थागोन, जोंनाथ' एकाउन्ट थागोन BPF हिसाबै आरो एकाउन्ट थाहैगोन, बाद बाखि बे मोननैजों आप डाउन जालायबाय थागोन, गावसिनि खोथासै आरो बिसोर बुंनांगौ जेबो गैला। दारांगाजुलि हिसाबै इतिमধ্যे साथामबो केन्डिडेटआ गोख्रों माबायदि जागोन? बेथ' दारांगाजुलिनाव बिसेसकै दिनैसिमथ' आरो BJP-आबो देरहाफेराखै, थांनाय बाराव BPF-आनो देरहादों आरो थांनाय बारावथ' आंहाबो टिकेटबो मोनाखिसै आरो बेनिखायनो आंथ' दिनैसिम खेबब्रैयानो जाहैबाय आरो गेलेनाया काउन्सिल आरो MLA, बेनिखायनो दारांगाजुलियाव आंनि थाखाय जेबो समस्या गैया आरो थांनाय 16 इयार्स आरो थांनाय बोसोरबायाव जुदिबा MLA हिसाबै गैया, काउन्सिलाबो गैया, होमब्लाबो डेभेलपमेन्ट जितु एक्टिभिटिस बे कन्टिनिउ जादों, रायजोनि गेजेराव हाबदों, टाच खालामदों, मा खालामनाया गाहाम आरो बे सुबिदाखौथ' UPPआनो होनाय बायदि जाहैबाय, बिथांमोनानो जिहेतु जि खोथा होदोंमोन बेखौ लाखिनो हायाखिसै, बे सुबिदाखौथ' आं लानांगोन, बेनिखायनो बे हिसाबै आङो देरहानाया खासथांखा आरो।